गोबाव जाबायमोन लोगोफोर ब्लग लाबोयैया नै आंनि गय बागाना बेसेबां सुन्दर सुन्दर जाखो नै फुरा गयजोब बियो गासिबो नै ओरै गय बिफांजोब लोगोफोर फुरा गायसिजोब्बाय आं गय गासिबो आरो साख्रिबो मोना थेवबाबो फुरा गयजोब नै बिगासे दंबावो नैबो फुरा गय नै लागायसिजोब्बाय आं गासिबो नुबायना लोगोफोर फुरा गयजोब बियो लागायसिजोब्बाय आं गायसिजोब्बाय आं गय नायदो नै लोगोफोर फुरा गय बिफांजोब बियो नुबायना एकदम गयजोब बियो मावसिजोबखाबाय आं गायसिजोबखाबाय आं गयजोब बियो ओरैबो बागान ओरैबो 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 नुबाय दा बाव मथा मथि 600 दाल फिसा फिसा ओरै 300 ओरै 600 दाल दंलै मथा मथि माला माल जाखाबाय आं एकदमबारैनो फिसा बरिया माला माल जाखाबाय ओरैबो आरो साइडआव औवा दंलायबावोसो माला माल जाखाबाय आं फुरा मथा मथि 4 लाख 5 लाख बोसोरावनो थाखाया